हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसे गासैखौबो बरायबाय लोगोफोर दायो नोंथांमोनाथ' भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे स' दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर जोर फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै मिसाइल मोसाहारिनि स्ट'रि स्क्रिप्ट डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायावहाय आपडेट लानानै फैदों लोगोफोर जाय सावथुननि मुङानो जादों गुथाल स' ओमफ्राय लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बिग्राय मनालिसा रिंकुमनि जेसास केरकेटारि राजाश्री आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे गुथाल आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर आरो नोंथांमोना गोबांथार फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे बर' सावथुनाव नुनो मोनबाय थाखादों लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 5 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो नायबाय थाखादों बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 5 सिम अलरेडि बिथांमोना रिलिजबो खालामनानै होखाबायमोन आरो नोंथांमोना गोबाङानो रिंसा ब्रह्म चेनेलावहाय नायखादों आरो नुखादों लोगोफोर दायो नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो पार्ट 5 सिम नायखांनायनि उनाव आरो बेनि पार्ट 6 खौ गोबाङानो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन नङा होमबा लोगोफोर गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन आरो माब्ला नुगोन होननानै स' लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 6 खौ दिनैसो रिलिज खालामनो गोनांमोन लोगोफोर मानोना बिथांमोना 1 उइकनि गेजेराव रिलिज खालामनानै होयो स' लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 6 खौ बिथांमोना गोबां रायजो राजाफ्रा नायनो एक्साइटेड जाबाय थानायखाय मैयानो रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि दासिमाव सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला रिंसा ब्रह्म चेनेलाव बयबो थांनानै नोंथांमोना नायहैदो लोगोफोर आरो सोर नोंथांमोना नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनावहाय लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 7 खौ दायो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा जुदि नोंथांमोना एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर बेनि पार्ट 7 खौबो बिथांमोना थाबैनो नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना 1 उइक नङाब्लाबो थाबैनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि बयबो एक्साइटेड जानानै दङब्ला नेनानै थाथ'लायदो लोगोफोर स' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां माखासे मोजां बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव थाबैनो मिथिबाय थायो